गिबिथारावनो आङो दिनै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि महरै आरो क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट आदा एम.सि. ब्रह्म आरो क'क्राझार जिल्लानिनो गाहाय नेहाथारि हाबिल आली शेख जोङो कंग्रेसनि जानानै दिनै नैबे 20थि खेबनि बिटिसि एकर्डआव आङो गासै बर' रायजो राजानिसिम गिबिथाराव आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोदों। आङो दिनै गमामायैनो बे सानावहाय 20थि खेबनि बिटिसि एकर्डआव अफिसियेलि आङो बिथांमोननियाव फैयाखै, नाथाय जोंनि मुंख्लंफोरनो बिबार बावनो मोननानै आंनि गोसो गोरबोआ खोब रंजाखांनाय मोनदों आरो गावखौनो आं गोग्गानायबो मोनदों। आं बेखौ बुंनो सानदों दिनै बर' रायजो राजा बिथांमोननो जे मुंख्लं साना जोंनि थाखाय खोब मुंख्लं बिथांमोना जोंनि थाखाय खोब मोनसे देरगाथाव। बिथांमोना जोंनि जारिमिन, बिथांमोनानो जोंनि सिनायथि। आं बेखौनो खावलायनो नागिरदों दिनै आंजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारिखौ आरो लोगोसे आंनि फंबाय बिनानाव, आंनि बिसाफोरनि सोमोन्दो बिथांमोना जाहाथे जोंनि जोहोलाव मुंख्लंफोरनो बिबार बावफैयो आरो जोहोलाव मुंख्लंफोरखौ गोसोखाङो आरो बेबायदिनो हारिनि जारिमिनखौ गोसोखाङो। आरो बेबायदि खालामबाय थायोब्ला जोंनि निति जोंनि इयुन जोलैयाबो बिथांमोनखौ बावनाय नङा आरो जारिमिनखौ बावनाय नङा। मोनसे हारिया थांनानै थानोबा जारिमिननि खोब गोनांथार आरो जारिमिन गैयाबा जोंखौ रावबो सिनाया। बेखायनो दिनैनि बे साना खोब गोथार सान, मुंख्लंफोरनो बिबार बावनायनि सान। आङो बेखौनो होनबावनोसो सानदों जे बावहायल' बिबार बावनायजों नङा, जोङो न'खरफोरावबो दिनैनि बे सानखौ लोब्बा लाखिनानै आलारि बाथिफोर सावोब्ला, जोंनि मुंख्लंफोरनि बिबार बावोब्ला खोब मोजां जागौ। नंगौ, आंबो बेखौनो सानो, खारन बिटिआर एकर्डआ जोंनि बर' हारिनि 6 सिडुलनि दफाजों सोरजिजानाय मोनसे बिराद गेदेरथार अट'नमि, मोनसे बर'नि सक्तिमोन, बर'नि एग्रिमेन्ट। दा बेखौ नायोब्ला बिटिसि एकर्डआ जोंनि थाखाय मोनसे रक्षा कवच, जोंनि रैखाथिनि मोनसे थाबिसफोर बायदिमोन। आरो बे बिटिसिनि एकर्डजों लोब्बा लाखिनानै जोंनि बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा गोबां जिउ गारदों। दा बावहाय खालि जे बिटिसि एकर्डखौहाय बिपिएफआ खालामदों बा बिएलटि खालामदों बेखौ जोङो सानथारनाङा। बेयो गासै बर'निनो मोनसे सोरजि। बेखायनो मा एबसु मा इउपिपिएल गासै बर'फ्रानो बे सानखौ फालिनांगौ। आरो दिनैनि बे दिनखौहाय बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि फालियाखैबा बिथांमोना साननाया एसे गोरोन्थि जादों, थामहिनबा सान गोथै जादों। आङो सानदों बिथांमोना गावसिनि साननायखौ, बे गोरोन्थि साननायखौ, गेना साननायखौ फोसाबनानै एबार फैगौ बारावहाय बिटिसि एकर्ड डेखौबो बिथांमोना फालियोबा खोब मोजां जागौ।